अनजाग्रा प्रियफोर, जोंनि थांना थानाय जिउआव ख्रिस्टियान जिउ खुंनायाव फोथायारि जाना थानायाव हयथ' बबेबा समाव जोङो मोनथियालाबानो माखासे गोरोन्थिफोरखौ जोङो मावफ्लांनो हागौ। दा बेयावहाय माखासे बेबायदि गोरोन्थिफोरखौ बाइबेला दिन्थिनानै होदों, जोंखौ फोरोंदों जेन बेखौ जेन गोरोन्थि दाखालामथों होननानै। दा दिनै बे भिडिअनि गेजेरजों बे गोरोन्थिफोरखौनो आङो दिन्थिनानै होगोन, जेराव जोंनि गोबां फोथायारिफोरा हयथ' बे बिसयाव गोरोन्थि खालामनानै दङ। दा बेयावहाय बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों बे बाथ्राफोरखौ बुजिनायनि गेजेरजों जों बै गोरोन्थिनिफ्राय गोजान जानो हायो आरो जों जेन सैथो लामाजों थांनो हायो, बे बिसयखौ मिरु खालामनानै बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। गासै बाथ्राफोरखौ बेखेवलांनायनि आवगायावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, जुदि सोरबा आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन नोंथाङा इयुनाव फैबाय थानाय समाव बेबायदिनो गोदान इसोरनि बोसोनफोरखौ नोंथाङा जेन खोनासंबाय थानो मोनो। आरो लोगोसे नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै गालांगोन। आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बे बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिदों होननानै नोंथाङा अब्लाना शेयार खालामनानै होनो हागौ। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो थांदोनि, जेराव जों फोथायारि जानानै थानायाव जोंहा मा गोरोन्थि जानो हागौ, एबा सोरबा मोनथियालाबानो गोरोन्थिखौ मावबाय थादोंबो जानो हागौ। बेफोरखौ जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि। दानाब्ला सेथि गोरोन्थि बे जाहैबाय फोथायनायाव लोरबां, बिश्वास की कमी। गोबां खैफोदनि समाव जोङो इसोरनि सायाव बा इसोरनियाव आबुङै फोथायनायाव जोङो थानो हाया जायो। जों गावनिनो सन्देहजों आरो सिन्ताजों साग्लोबजानानै दोनजायो। हयथ' जोंनि सन्देहफ्रा, फोथायारिनि सन्देहफ्रा बेबायदि जानो हागौ जे इसोरा आंखौ बे समयसानिफ्राय रैखाथि होगोन ना होआ, आंखौ बेबायदि प्रब्लेम्सनिफ्राय इसोरा बोखांगोन ना बोखाङा, बेफोरबायदि सन्देहफोरा गोबां थागोन। मानोना जोंनि जिथु फोथायनाय, बे फोथायनाया खमजुरि, लोरबां, आंखाल गोनां फोथायनाय। बेनिखाय जोंनि फोथायनाय लोरबांखाय जोंहा सिन्ता भाबनाफोरा जोंनियाव गोबां फैगोन, जोंनि साननायफोरा जोंनियाव गोबां फैगोन, आरो बे साननायानो जोंखौ बेंखननानै दोनगोन। नाथाय बाइबेला जोंखौ बेखौ फोरोङो दि जोंनि जिथु फोथायनाय दङ, बे फोथायनायखौ अरायबो इसोरनियाव दोननांगौ होननानै। बे बिसयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, इब्रायारि 11:10, फोथायालाबा इसोरखौ रावबो खुसि खालामनो हाया। मानोना इसोरनियाव फैनायफ्रा इसोर दङ होननानै फोथायथारनांगोन, आरो जायफ्रा बिखौ नायगिरो बिसोरो बिखौ मोनो। बे गोथार बाइबेल सिरिया जोंखौ बेखौ मोन्थिहोदों दि इसोरखौ जों जुदि खुसि जाहोनोब्ला, इसोरखौ जों जुदि गोजोन होनोब्ला, जोङो इसोरनि सायाव फोथायथारनांगोन। जोंनि फोथायनायनि गेजेरजोंसो इसोरा खुसि जायो। बे बाथ्राखौ जोंनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों रोखायै मोन्थिहोदों। जों फोथायनांगोन दि जोंनि आरजखौ बे इसोरा खोनासङो आरो थि समाव जोंनि फिननायफोरखौ बियो होगोन होननानै जोङो फोथायनांगोन। जोंहा जिथु इसोरनि सायाव फोथायनाय दङ, बे फोथायनाया जुदि लोरबांब्ला इसोरजों लोगोसे थानानै जिथु सोमोन्दो दङ, बे सोमोन्दोआबो लोरबां जागोन। दा बेयावहाय जोंनि सानफ्रोमबोनि ख्रिस्टियान जिउ खुंनायाव जोङो इसोरनि सायाव माबायदि फोथायनानै दङ, बेसेबां गोरा फोथायदों, बेखौ नोंथाङा गाव मोन्थिगौ। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, सोरबा जुदि लोरबाङै फोथायनानै दङब्ला, नोंथांनि लोरबां फोथायनाया नोंथां आरो इसोरजों लोगोसे सोमोन्दोआबो लोरबां जानानै दङ। दा बेयावहाय जों जेन बे गोरोन्थिखौ खालामा, इसोरखौ खुसि खालामनोब्ला जोङो इसोरखौ फोथायथारनांगोन। दे दानाब्ला जोङो नैथि बाथ्रायाव थांदोनि। बेनो जाहैबाय निमाहा होनो हायै गोसो, क्षमा ना करने की भावना। ख्रिस्टियान जिउ खुंनायाव निमाहा होनाया मोनसे मोजां खामानि। बियो जोंनि लागै सानफ्रोमबोनि मावबाय थानांगौ खामानि। नाथाय गोबां समाव जोङो बे बिसयाव फेलें जायो। जों गुबुनखौ निमाहा होनांगौआव निमाहा होआलाबानो गोरासो जानानै थायो। आरो बे निमाहा होनो हायै गोसो, बे गोरोन्थियानो जोंनि थांना थानाय जिउआव गोबां जेंनाफोरखौ लानानै फैयो। जोंनि सोमोन्दोफोरनि गेजेराव प्रब्लेम्सखौ लानानै फैयो, जोंनि सोमोन्दोफोरनि गेजेराव मोनसे बेराखौ लानानै फैयो, आरो इसोरजों लोगोसे जोंहा जि सोमोन्दो दङ, बे सोमोन्दोआवबो लोरबां जाबोयो। बे बिसयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, माथाय 4:14-15, नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला, सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन। नाथाय नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होआब्ला, सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दायखौ निमाहा होनाय नङा। ख्रिस्ट'प्रियफोर, सासे आबुं गोग्गो ख्रिस्टियान जानानै थांना थानायाव बेसे समयसा, बेसे जेंनाफोर दङ। दिनै नोंथांखौ सोरबाया एदावफैगोन। नोंथाङा बै मानसिखौ जुदि निमाहा होआब्ला जेंना दङ। जोंनि गोग्गो जानानै थांना थानाय समायाव सोरबाया माबा मोनसे जाहोननि थाखाय नोंखौ डिस्टार्ब खालामफैगोन। बैबायदि परिस्थितियाव जों जुदि रागा जोंनानै थायोब्ला जोंनिसो उल्था गोरोन्थि जागोन। मानोना इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों, जोंनि सुथुरफोरखौ जोंनि सुथुरफोरखौ जों निमाहा हो। बेखौसो जिसु ख्रिस्ट' जोंखौ फोरोंदों। बाइबेला दिनै जोंनि गोरोन्थिफोरखौ दिन्थिनानै होदों। जों जुदि
सासे फोथायारि जानानै आंहाबो जुदि सोरनिबा सायाव आखेट दङब्ला, मेगन सानाय दङब्ला, गाज्रि मोननाय दङब्ला, बेखौ जिउआव लानानै सोलिगासिनो दङ, निमाहा जुदि होनो रोङाखैब्ला बेयो साफ्रोमबो फोथायारिफोरनि मोनसे गिदिर फाफ आरो बे फाफआ जाबाय थादों आरो जोङो बे फाफनि निमाहाखौ मोननाय नङा। जेब्लासिम जोङो जोंनि नसुंसेयारिखौ, जोंनि सोरबा सुथुरखौ जों जुदि निमाहा होनो रोङाखैब्ला जोंबो इसोरनिफ्राय निमाहा मोननाय नङा। जों जेखि आर'ज खालामा मानो, जों गोदै गोदै राव बुङा मानो, जों गिर्जायाव थाङा मानो, सोरनोब्ला मोजां मोजां दिन्थिया मानो, दान होआ मानो, जिखुनु खामानि मावा मानो, जों जुदि जोंनि सुथुरखौ जुदि अननो रोङाखैब्ला, सुथुरखौ निमाहा होनो रोङाखैब्ला जोंबो बिफा इसोरनिफ्राय निमाहाखौ मोननाय नङा। जोंहा बे गोरोन्थि जाबाय थागोन। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, बेफोर जाहैबाय सानफ्रोमबोनि जानाय, जोंनि मोनथिनानैबो जानाय फाफ, मोनथियालाबानो जानाय फाफ। हयथ' गोबाङा मोनथियालाबानो बे बाथ्राखौ, बेफोर खामानिखौ मावगासिनो दङ। नाथाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखौ मोनथिनो हादोंदि जोङो गुबुनखौ जुदि खिथिर लानानै थाबाय थायोब्ला, जों निमाहा होनो रोङाखैब्ला जोंबो इसोरनिफ्राय निमाहाखौ मोननाय नङा। दे दानाब्ला थामथियाव थांदोनि, बेनो जाहैबाय संसारनि बेसाद मुवाफोराव गोसो होनाय। गोबां समाव जोङो संसारनि सुख सान्तिनि थाखाय, धोन दौलत आरजिनायाव, सम्पति बानायनायाव जों बिनि उन उन थांनानै इसोरनि फोरोंनाय गासै बाथ्राफोरखौ बावगारलाङो। नाथाय बियो जोंनि सानफ्रोमबो जाबाय थानाय मोनसे गोरोन्थि खामानि। जों फोथायारिफोरा जुदि संसारनि बेसादफोरखौ आरजिनायाव, संसारनि मुवाफोरखौ आरजिनायाव, न' बां दानायाव, न' बां लुखांनायाव, धोन सम्पति आरजिनायाव जुदि इसोरखौ बावलांदोंब्ला बियो जोंनि सानफ्रोमबो जाबाय थानाय मोनसे गोरोन्थि। बे बिषयाव इसोरनि बोसोना जोंखौ बेबायदि बुङो, 1 जहन 2:15 नोंसोरो संसारखौ एबा संसारनि मुङा मुंसेखौबो अननो नाङा। सोरबाया संसारखौ अनोब्ला बियो बिफाखौ अना। बे बाइबेल सिरिया जोंखौ बेखौ गोसोखांहोदों, बेखौ मोनथिहोदों दि जोङो संसारनि बेसाद मोनसेखौबो अननो नाङा। मानोना जों जुदि संसारखौ अनोब्ला, संसाराव थानायखौ अनोब्ला जोङो इसोरखौ अननो हानाय नङा आरो जोङो इसोरनियाव गैया होननानै बुंदों। जोङो इसोरनिफ्राय गोजान जालाङो। डेट मिन्स जेब्ला जोङो संसारखौ अनगोन, संसारनि बेसाद मुवाफोरखौ अनगोन, अब्लाना जोङो इसोरनिफ्राय गोजान जागोन। आरो इसोरा बेखौ हास्थाया जोंखौ। इसोरा जोंखौ बेखौसो हास्थायो जों जेन इसोरनियाव सानफ्रोमबो जौगालाङो। इसोरनियाव सानफ्रोमबो इसोरजों लोगोसे जि सोमोन्दो दङ, बे सोमोन्दोआ गोथौनिख्रुइ गोथौ जालाङो। बेखौसो इसोरा हास्थायो। जों जेन इसोरजों लोगोसे मजबुतनिख्रुइ मजबुत, बोलोग्रानिख्रुइ बोलोग्रासिन जायो, बेखौसो इसोरा हास्थायो। इसोरा जोंखौ गावजों लोगोसे खौसे जानायखौ हास्थायो, गोजान जानायखौ हास्थाया। साफ्रोमबो फोथायारिफ्रा बे बाथ्राखौ सानफ्रोमबो गोसोआव लानांगौदि जों जुदि संसारखौ अनोब्ला जोङो इसोरनिफ्राय गोजान जालांगोन। बे बाथ्राखौ लागारबो गोसोआव लागोन। दे अब्ला प्रियफोर, दानाब्ला जोङो ब्रैथियाव थांदोनि। बेनो जाहैबाय आर'जनि आंखाल। गोबां समाव गोबां फोथायारिफ्रा गाव गावनि बेस्थतानि थाखाय, मावख्रुबनायनि थाखायनो आर'जखौ बावनानै थायो। आरो बे बावनानै थानाया एबा आर'ज खालामनो बानाया आत्मिक जिउआव गोबां गोहोम खोख्लैयो, आत्मिक जिउखौ लोरबां खालामो। ख्रिस्टियान सासे मोजां फोथायारि जानानै थांना थानायाव गोबां लोरबांथिखौ लानानै फैयो। आर'जआ जाहैबाय इसोर आरो मानसिनि गेजेराव सावरायनाय मोनसे राहा लामा। बे लामानि गेजेरजों जोङो जोंनि गासै गोसोनि साननायफोरखौ जोङो एक्सप्लेन खालामनानै होनो हायो इसोरनो। आरो जों जुदि बे खामानिखौनो मावाब्ला, अब्ला साननानै नाय जोंनि जिउआव बेसेबां लोरबां जागोन, जोंनि आत्मिक जिउआ बेसेबां लोरबां जागोन। दा बेयावखायनो बे आर'जनि समखौ साफ्रोमबो फोथायारिफोरा सानफ्रोमबोनि थाखाय मोनफा मोनफा हुदाफोर बायदि बानायनानै लानांगौ, इसोरजों सावरायनाय समखौ। बेनिखायनो इसोरनि बोसोना बे बिषयाव बेबायदि बुंदों, 1 थेसलनिकियारि 5:17 आर'ज खालामफ्लाय। प्रियफोर, सानफ्रोमबोनि जिउआव जों थांना थानो थाखाय खामानि दामानि मावनांगोन, आबाद मावनांगोन, बेफार फालांगि मावनांगोन, बिजनेस मावनांगोन, साख्रि मावनांगोन, फरायनांगोन। जा खामानिफोर दङ मोनफ्रोमखौबो मावनांगोन। नाथाय बेफोर गासै खामानिखौ मावनानै जोङो जुदि आर'जखौ बावोब्ला, आर'ज खालामनायखौ बावना थायोब्ला बे जोंनि मोनसे गिदिर पाप जागोन आरो गिदिर जोंनि आत्मिक जिउआव मोनसे आंखाल जागोन। दा बेयावहाय इसोरनि बोसोना जोंखौ बेखौसो बुंदों दि आर'ज खालामफ्लाय होननानै। जोङो सानफ्रोमबो आर'ज खालामनांगोन। आर'ज खालामनायखौ मोनसे हुदा बायदि खालामनानै लानांगोन। फुंनि समाव, बेलासिनि समाव, मोनानि समाव, जि समफोराव हायो बे समाव आर'ज खालामफ्लायबाय थानांगोन। दे अब्ला प्रियफोर, जोङो जोबथा बाथि थांदोनि। बेनो जाहैबाय धोरोमनि खामानियाव गोसो होनाय। गोबां समाव जोङो गाव गावनि बेक्तिगत खामानिफोरखौ लानानै जोङो गोबां गोसो होनानै मावख्रुबो। नाथाय जेब्ला धोरोमनि खामानिफोर फैयो, धोरोमनि खामानि होननाय लोगो लोगोनो आत्मिक जिउनि जिथु खामानिफोर दङ, जेब्ला बेफोरबायदि खामानिनि बाथ्रा फैगोन, अब्लाना जोङो उनफिननानै थानो गोबां मानसिफोरा हास्थायो। जेरैहाय देवबार सानाव खुलुमनाय सिबिनायनि सान, आरो बबेबा सानाव माबा मोनसे प्रग्राम, बबेबा सानाव आर'जनि सम, बबेबा समाव फास्टिं प्रेयारनि सम, बबेबा समाव माबा मोनसे बेरामनि आर'जनि सम, बायदि रोखोमनि आत्मिक जिउनि जोंहा गोबां
फारिलाइफोर दङ, आत्मिक जिउनि गोबां खामानिफोर दङ, धोरोमनि गोबां खामानिफोर दङ। बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोबां मानसिफ्रा गावखौ गोजान खालामनानै लायो। जों जुदि बेबायदि खालामनानै दङब्ला बेयो मोनसे गोरोन्थि। बे बिषयाव बाइबेला ओरैहाय बुङो, माथाइनि 15:8 बे मानसिफ्रा बुस्तिफोरजोंल' आंनो मान होयो, नाथाय बिसोरनि गोसोआ आंनिफ्राय गोजानाव थायो। प्रेज द लर्ड। प्रियफोर, बे बिषयाव इसोरनि बोसोना जोंखौ मा बुंदों? जों जुदि धोरोमनि खामानिखौ मावाखैब्ला, जेरै खुलुमनाय सिबिनायनि समाव जों जुदि थाङाखैब्ला, जों जुदि आर'जनि समाव जों थाङाखैब्ला, जों जुदि बबेबा फारिलाइयाव थाङाखैब्ला, जों जुदि फास्टिं प्रेयाराव गैयाब्ला, जों जुदि आर'जआव गैयाब्ला, बिनि उनाव गुबुना सोङोब्ला नों ख्रिस्टियान ने होनोब्ला औ आं ख्रिस्टियान होननाय बैबायदि परिस्थितियाव जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदों जे बे मानसिया केबल खुगायावल'सो बुंनानै लायो, नाथाय गोसो अनथर सिंनिफ्राय बियो आंनिफ्राय गोजान जानानै दङ। बेखौ जिसु ख्रिस्ट'आ मोनथिहोदों। दा प्रियफोर, जों माबायदि फोथायारि जानानै दङ? जोंबो बेबायदि केबल खुगायावल' सोरबा सोङोब्ला ख्रिस्टियान ना होनोब्ला औ आंबो ख्रिस्टियान होननानै बुंनानै लायो, बेबायदिल' जाना दङ नामा? जेरावहाय धोरोमनि खामानिखौ मावाखै। धोरोमनि खामानि होनोब्ला इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय, बेफोर गासैबो बेयाव गथायसे दङ। बेफोर गासैखौबो मावाखै। इसोरखौ खुलुमनोनो रोङाखै, जिसु ख्रिस्ट'खौ दाव खालामनो रोङाखै, बिनिफ्राय गोजानाव दङ। केबल खुगायावल' बुङो नामा? प्रियफोरजों जुदि बेबायदि जाना दङब्ला जों बेयावबो गोरोन्थि जादों। दे अब्ला अनजाग्राफोर, बेफोरनो जाहैबाय जोंनि सानफ्रोमबोनि मावबाय थानायाव जानाय 9 गोरोन्थिफोरमोन, जिखौ बाइबेला दिन्थिनानै होदों। अनजाग्रा प्रियफोर, जोङो बबेबा समाव हयथ' मोनथियालाबानो बेफोरखौ गोरोन्थि होननानै सानालाबानो जों मावफ्लांबाय थानानै दङमोन। नाथाय जोङो बे भिडिअनि गेजेरजों, बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों जोङो मोनदां हादोंदि बेफोर 9 गोरोन्थि होननानै। दा बेयावहाय जों गावखौ सुद्रायनायनि बे सम। आरो नोंथाङा जुदि बाथ्राखौ हमदांजोबनो हायाखैब्ला, नोंथाङा आंनि भिडिअनिफ्राय बाइबेल सिरिफोरखौ लिरख'नानै नोंथाङा गावनोबो देहेन खालामगोन, जेन नोंथाङा गोथौनिख्रुइ गोथौसिन बाथ्राखौ बुजिसिननो हागोन आरो गावनि जिउआव, आत्मिक जिउआव नोंथाङा जेन सासे बोलोग्रा आत्मिक जिउनि सुबुं जानो हागोन, फोथायारि जानो हागोन। बे बिसयखौ लानानै नोंथाङा देहेन खालामबावदो। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। बयहाबो सुख सान्ति जाथोंसै बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।